बयखौबो खुलुमबाय आङो आरो दिनै जोङो भिडिअ शुट खालामबाय थादों बैसागोनि पबित्र दैमारि सारनि बिथाङानो खनदों आरो लिरिक्स टिउन सोमखोर बसुमतारिया होदों डाइरेक्सनखौबो बिनो खालामगासिनो एक्ट्रिसा लीना खामानि मावबाय थादों आंजों लीनाया बिराद टेलेन्टेड सासे एक्ट्रिस आरो मेकआपआव दङ जोंनि रेखा बेनिफ्राय गासैबो दोङो माने नामखौ आङो खोन्थाजोबनो हानाय नङा गथ'फोराबो बिराद बाबुमोनाबो बिराद मोजां मावदो खामानि ब्रादारमोना दा बे भिडिअखौ गासैबो अननाय होगोन होननानै आङो बयखौबो माने रिक्वेस्ट खालामबाय आरो माने गासैबो जाहाथे अननाय होगोन बे भिडिअखौ बयबो सापर्ट खालाम आरो आङो बहुत एक्साइटेड दङ आरो बे भिडिअखौ लानानै खारन बिराद खस्थ' खालामगासिनो जोङो दिनै जोंनिया फार्स्ट डे गाबोन सेकेन्ड डे बोथोराबो एसे गाज्रि दङमोन अब्लाबो जोङो बिराद खस्थ' खालामनानै माने भिडिअखौ शुट खालामदों गोजोन्थों खुलुमबाय गिबियावनो आंनि बर' रायजो अनसुलि आइ आफा बिदा फंबायमोन दिनै आंनि खनजेननाय गिबि बैसागु मेथाइ आंनि जिउआव बेनो गिबि आंनि मोनदांथियाव ओरैबायदि मोनदांदों आं बैसागु मेथाइयावबो एसे इन्टारेस्ट दङ ओंखायनो आं दिनै बैसागु मेथाइ सिंगेल आंनि खननायजोंनो बे बैसागु गोदान बोसोरखौ बरायनो बा बरायनायजों लोब्बा लाखिनानै आं बे मेथाइखौ दिहुननाय जादों बेनो मेथाइनि मुङा सिउ सिउ बारा बारबोलायबाय बेनि लिरगिरिया जाहैबाय सोमखोर बसुमतारी आरो टिउनाबो सोमखोर बसुमतारियानो जाहैबाय बेखौ जिथु भिडिअग्राफ खालामगोन बिथां करिय'ग्राफ खालामगोन नै बिथां सोमखोरानो भिडिअग्राफाराव दङ बिलिफां एक्टरा सन्जिब बसुमतारी एक्ट्रिसा लीना आं टाइटेलखौ बावबाय दायो नोंथाङा बे भिडिअखौ बहा लादों आं बे भिडिअखौ नै जोंनि फाग्ला दैमा सेरावनो मोनसे थाजिम मिथिंगायारि नुथायखौ नुनायजों आं बेवहायनो माने एसे स्पट मोननैसो लानानै शुटिं मोननैसो लानानै जागायजेननो साननानै दिनै जागायबायबो आरो दंबावो शुटिं गाबोनहालागै जोबनो हागौ गुबुन गुबुन जायगायावबो दङ थांगोन दिनैहाय साइड डान्सारनि जिथु पारफरमेन्स सोलिगासिनो दङ रिहार्सेल फिल्डआव शुटिं सोलिगासिनो दङ दिनै जोबनायनि लामायाव आं सान्दों बोथोराबो अबयसे आंखौ बादा बिगिनि बायदि खालामनाय बायदि जादों अब्लाबो अखा बोथोरनि उनाव जों जिथु दा हाल साल नुथाय सिटुवेसनखौ नुदों एनभाइरनमेन्टखौ नुदों सोमखोर मिथिंगाजों जोबोर समायना मोनसे महर लादों आरोखि बेबो अबयसे आंखौ माने गोहो बोलो होदों साहस होदों थुलुंगा होदों गतिके आं बोथोरखौबो मिथिंगाखौबो साबायखर माब्ला रायजो राजाफोरनो नायनो थाखाय हगारगोन बेखौ नै जोंना एडिटिंआ जोबगोन स्टुडिअ'आव एडिटिं जोबनायनि उनाव बायदिसिना स्टेप दङ बेनि उनावहाय आंनो बिसोरो जाय एडिटर बिसोरो आंनो मोनसे खौरां हरगोन इनफरमेसन हरगोन जे बे मेथाइखौ चेनेलाव हगार जासिगोन नामा बा हगार जासिगोन बेबायदि जुदि इनफरमेसन मोनोब्लानो आं बिथांमोनखौ पारमिसन होगोन बे आंनि चेनेलाव थागोन लोगोसे आंनि बे पिडि प्रडाक्सन इउटिउब चेनेलखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो मोननानै मिथिहोनो मोननानै आं जोबोद गोजोनबाय आरो आं बे पिडि प्रडाक्सन आंनि मुङावनो लानाय जादों आंनि बे चेनेलखौ पिडि प्रडाक्सन बेयावनो आं बेखौ आपल'ड खालामनाय जागोन नोंथांमोना रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन रायजो राजानि फारसेथ' आंनिफ्राय खावलायनायाथ' थाखागोन खुलुमनाय आरो खावलायनाय जे आंनि मेथाइखौ माने नोंथांमोना भिउ खालामदो नायनानै एन्जय खालामदो आरो लोगोसे आं नैबेखौ हास्थायदों जिहेथु आं बैसागोनि सिगांनो बे मेथाइखौ दिहुनदों रायजोफोरनि थाखायनो मोनसे आं अबदान होलांनो साननानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे आङो माबा दोनलांनो सानदों आरोखि रेगा हिसाबै बे मेथाइखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा गथ' गथायनिफ्राय सिख्लानिफ्राय सेंग्रानिफ्राय बोराइ बेन्थ'निफ्राय लानानै गासिबो रंजाथों बैसागुआव रंजाथों
इउटिउब चेनेलाव नोंथांमोना बेखौ साबस्क्राइबबो खालामनानै लादो। लोगोसे बे मेथाइखौ सार्च खालामनानै नोंथांमोना रायजो राजाफ्रा मेथाइ खोनासं मेथाइनि सं दानै मोसानोबो हागोन, रंजानोबो हागोन। बेखौ आङो रायजो